मानसिफोरखौ आं गोसो गोरबोजों खुलुमबाय। आरो जोंजों दाबायदि जफानानै दं आंनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट अजय कुमार बसुमतारी, आंनि जेनेरेल सेक्रेटारि सन्जिब बसुमतारी। जोङो बे हानि एगेन्स्टै गोबां खोथा बुंनायखौ बे सन्जन पालनिफ्राय खोनागासिनो दङ। सन्जन पाला दा जोंजों हाजोंसो जुजिलांबाय। जों होदोंमोन बेखौ सुरि केस। सानसे समाव बे हाया सोरनिमोन जों बेखौ मिथिलाङा। जोंनो होदों सरकारा ट्राइबेल रेस्ट हाउसनि नामै ट्राइबेल संघनो बे हाखौ 2 बिघा 2 खाथा 15 लेसा जोंनो एलटमेन्ट होदों। बे एलटमेन्ट मोननायखाय जोङो बे ट्राइबेल रेस्ट हाउस, जायखौ जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिया हरनाय रांजों जों बे रेस्ट हाउसखौ दाबो लुगासिनो दङ। नाथाय बे एलटमेन्ट मोननायनि उनाव, आगोलाव थिगैनो दंमोन, जों मिथिया बेखौ। जों एलटमेन्ट मोननायनि उनाव नाथाय जोंनि बाउन्डारिनि वालफोर, ग्रिलफोर आरो गेटफ्रा गोमानो हमबाय। जों दिनै दिनै बारानिफ्राय बारा नुनायखाय जोङो बेखौ मानो बिदि जाखो, जोङो सिन्था खालामनानै केस होनाय जाबाय। आरो दाखालि केस होबाय। केस होनानै जोङो बे सन्जन पालनि अयनाय भाबै अनधिकार बे दखल खालामना लानाय हायाव बाउन्डारि होनाय, मोनसे वाल होनाय न'आव थांनानै जोङो बिनि माल दोननायफोरखौ नुनानै फट' खेबनानै केस होनायाव थानाया बेखौ लानानै केसखौ माबाखौ मालफोरखौ सिज खालामना लांजोब्बाय। बे दा सिखावसो जानांगौमोन, सिखावनि केसावसो थांबाय थानांगौमोन बे। नाथाय दासिमबो बे केसाव दहाय खिन्थानाय बायदि 122 नाम्बार अब्लिक 2000, 2025 आरो आन्डार सेक्सन नाम्बार 303(2आव केस जासेयावबो बे दिनै एरेस्ट जायाजासिनो उदाङै बे प्रेस मोनसे होनानै जोंखौ माने आक्रमन खालामगासिनो दङ। जोंखौ बुजियाखै नामा, मिथियाखै नामा साननाय। जों दा हानि एगेन्स्टै जों बुङा। हाया जोंनो सरकारा होदों, जों मोनबाय, जों खामानिखौ मावगासिनो दङ। जोंहा बेखौ सोरनिफ्राय मोनदों मोना बिनि हिस्ट्रिखौ जों खोनासंनो थाङा। मानो होनबा लेखासो प्रमान होगोन ना। बिटिसि आवथ' रावबो लेखा नायाब्लानो ओरैनो होआखै। मण्डल दङ, खानानगु दङ, सार्कोल अफिसार दङ, बेहाय सेक्रेटारि दङ लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि, आरो जइन्ट सेक्रेटारि दङ, सेक्रेटारि दङ। बिसोर खिन्थु नायाब्लानो होदों नामा? जों सोबखौ नायखांनायनि उनावसो बे हाखौ गभर्नमेन्टनि खास होननानै जोंनो होदों आरो जों बेहाय न' लुनो मोनदों। नाथाय जोंनो हा होनायनि उनाव बे माल माथा गोमानायावसो जों केस होनाय जादोंमोन। बे केसखौ जोङो होनायनि उनावनो बे मालखौ जों सन्दन पालनि न'आव, जायखौ माने बे अयनाय भाबै आवग्रिना लानानै दं हाखौ, बेहाय जोङो मालखौ मोननानै बेखौ थानायाव केस होनायाव थानानिफ्राय बेखौ फैनानै सिज खालामना लांबाय। दिनै बे केसाव बे सिखावसो जानांगौमोन, नाथाय बेखौ एरायनानै बे खोथा हानि खोथा बुङै बुङै जोंखौ मेन्टेलि आक्रमन खालामगासिनो दं, मानसिक भाबै जोंखौ आक्रमन खालामगासिनो दं। आरो दहाय जोंनि बिनि माबाखौ प्रेस मिटखौ खोनानानै आसरित मोनबाय, सानसे समाव बे ट्राइबेल संघआव माबाबो बुख्रुबनांगोन बे न'खौ होननानै। दा जों मिथिया जोंनि बिटिसिया माया माब्रै होदों होआ, जों बेखौ मिथिया। जों मथ'बो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मोनदों बे हाखौ, जों बेखौल' मिथिगौ। आरो ओमफ्राय एलटमेन्ट मोनखानाय हाखौ दि सासे मानसिया बिदि बुंबाय थानो हागोन, जों बेखौ सयज' खालामनो हानाय नङा। आरो जों जेसेबां दिन थागोन ट्राइबेला, ट्राइबेल संघआ थागोन। जुदि आं थागोन, थांगोन, गाबोन बिथांमोना सोरबा सासे जागोन आरो बिथांमोना मावगोन। आरो बे गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय एफा मोजां स्किम ट्राइबेल रेस्ट, दाथ' रेस्ट हाउस, ट्राइबेल गेस्ट हाउसमोन, ट्राइबेल गेस्ट हाउस, बेवहायनो ब्रह्म समाजाबो मोनसे ब्रह्म धर्माबो आरो बेहायनो प्रिन्सिपाल एस'सियेसन अफ बिटिसि, बिटिसिनि जेसेबां प्रिन्सिपालफोर दङ कलेजनि, बिसोरबो बाहाय एस'सियेसन मोनसे लुगोन। बेबायदि हाखौ बाहाय होनाय खोथा जाखाबाय। आरो नाथाय बियो बे हाखौ बिदि सिगि सखयै जोंखौ डिस्टार्ब होनानै जुदि नागार होनो हायोब्ला गाव मोनगोन साननानैनो बे खोथाफोरखौ बुंगासिनो दङ जानांगौ। जिहेथु नोंथाङा दायथ' लायैखौ नोंथांमोना नुदों, मा थांखि लादों दा नोंथांमोना? जोंथ' आं बेखौ जों खेबसे खबर लानायबावगोन। जाथ्राबा जोङो एसपिजों रायलायगोन, एसपिजों रायलायाबा जोङो गोजौआव जोंनि डब्लिउपिनि मिनिस्टार दङ रनज पेगु सारजों जों बे खोथाखौ रायलायगोन। बिथाङा हयथ' बे खोथाखौ खोनायोबा बे माबा मोनसे एक्सन लागोन एसपिनि थ्रुयै। जोंहा बेसिम दं। आरो दा जोङो लकेल केस हिसाबै लकेलावनो माबानानै समाधान खालामनो नाजागासिनो दं। एसपिया हमहोब्लाथ' असिया हमनांगौ आरो स्पटआव मोननायखौ हमनानै मोननायखौबो जुदि हमनानै लाङाब्ला थाखा फैसाजों जों बायजादों होननानैसो साननांगोन। गथिखे जोंहा बेखौ साननो बायध' जाबाय। सासे सिखाव जानानै बे उदाङै प्रेस मिट होनो हायोब्ला बेथ' थाखा फैसाजों गेलेदों निस्सय। ओंखायनो जोङो सिखावखौ सिखाव बायदिनो साननांगौ। आयेना जुदि बयनिबो थाखाय समानब्ला बे सिखाव नालाय, बे सिखावनि आयेनाव गोलैबायोबा सिखाव बायदि साजा मोननांगौमोन। नाथाय दिनैसिम जों बेखौ होनाय नुवाखै। बेखायनो जों ट्राइबेल सुबुङा दुखु मोनदों आरो जोंनि आखाइया बे। जेसेबां खोथा बुंगासिनो दं, गासिबो हानि रेकर्ड पार्टि जों दंजोबो, टेस्ट मेपबो दङ, जों होजोबनो हागोन नोंथांमोननो। बेनो जाहैबाय बेबायदि जोंहा मोनखाजोबनाय दङ। गथिखे जों बे हाखौ बिनि होननानै मानिया, मानोबो हाया, जों मानिनानै लानो हाया। आरो बेखौ जों सिखाव होननानै मिथिगौ, सिखाव बायदिसो जों बेखौ बेबहार खालामगोन आरो सिखाव बायदि बे साजा मोनथारनांगोन। जों बेखौनो आसा खालामनानै दिनै नोंथांमोनखौ हांख्रायनानै फंनैसो बे बुंनो नागिरनायखौ बेहायनो बुंफोरना होनाय जाबाय।